खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै जोंबो मोजाङैनो दङ दायो जोङो सानैजोंल' दङ मानो होनबा गथ'फोरखौ जोङो बिबैजों गारबोदों सानै बिबै नालाय सासेनो गारबोथ'दों आरोना उदालगुरि थांनो नागिरदों जोङो जाहोना जाहैबाय जों सानैया एसे शपिं खालामनो थांनो नागिरदों आरो जोंनि नङा दे जोंनि नङा गथ' सानैनिसो आरोना मानो होनब्ला बिसोरनि बार्थडे फैगासिनो दङ साननै उनावहायनो आरो जोङो बेबायदि शपिं खालामनो ओंखारनो समखौनो मोनाखैमोन दिनैसो एसे टाइम मोनबाय बेबो दिहुननांबाय आरो टाइमखौ आरो जों अबाव थांगोन फार्स्ट क्राइ आरो जोंहा गथ' दङ नालाय ओंखायनो फार्स्ट क्राइखौ फैजानो बिराद लुगैखादोंमोन आङो ओमफ्राय दायो मोजां मोनथारबाय दायो बेयावनो थांगासिनो दङ जोङो ओरैनोब्लाबो जोङो अनलाइनावहाय अर्डार होयो नालाय दायो जोङो थांनानैहाय गावनो आखाइजों दाङै नायनानैहाय लाबोनो हासिगोन आरो प्रडाक्टफोरखौ बेयो जाहैबाय उदालगुरि तामुलपुर मेन रड ओमफ्राय नै बेनो फार्स्ट क्राइआ सफैबाय जोङो दायो सिङाव हाबहैनोसै आं बिराद एक्साइटेड जानानै दङ हाबनानैहाय मा मोनो नायनो थाखाय दाखालि जोंहानि आइमोना हाबदोंमोन बिराद गोसोआ फाग्लि जालांलायदोंनो बेखौबो बायहांनो दायो नै नोंथांमोना ओरैजाय स्टेरकेसजों थांनांगोन गोजौआवहाय नै जागोन नामा एके लागे जुता जुरुआ माने जुरुआ लागे जुरुआ सेन्डेल दङ बिथिंजाय गासिबो हौवासा हिन्जावसा आरो बेलेग डिजाइन নাই ন সেনেকুৱাই ন অফাৰ কেইটাত ক'ত গম পায় অফাৰ আছে নে সেনেকুৱা শুজবিলাকত আৰু কাপোৰত নাই অফাৰ শুজ আৰু কাপোৰত নাই ন আৰু বেলেগত আছে প্ৰিন্সেছ जिया एसे मोजां जानांगोन ना सिङावहाय माने गरमबो ना बोथोरा एसे मोजां जानांगौ कालारफुल न नैबेबो न र नायबनि नैबे मोजां ना मोजां ना हौवासाफोरनाबो नैबे गेन्जिबो नांगौमोनलै बिसोरनो प्रिन्सेसनिखौनो लामारगोन नामा ना बेफोरबायदिबाबो जागोन बेबि कालारल'सो येल्ल' गिदिरसो जागोन नामा बियो नैबे मोनसेयासो जागोन नामा मिलायगोन अबेखौ सोर सासेनो गानहोगोन एक्सचेन्ज खालामलायबाय थानोसै सेम पाले ভালো ছিল আৰু কিন্তু এইকেইটা ন এইটো হ'ব আৰু যদি এনেকা হাফ চাৰিটা থাকিব লাগে আমাৰ কাৰণে হ'ব লাগে এইটো হ'ব মামা दङ बिराद मोजां बुस्थु दङ ओमफ्राय लाजोबनो लुगैगोन आरोना फैयोबाथाय बाट लाजोबनोथ' हाया खनसेयावनो बिदिनो दिनै एसे गाबोन एसे लाबाय थानोसै आरोना नै बिराद मोजां दङ निउ बर्न बेबिनि थाखायबो ओमफ्राय बेबि गिदिरफोरनि थाखायबो नै 3 to 6 months 0 to 3 months नोंथांमोना जा नांगौ माने फैनानैहाय लाफैनो हागोन आरो ओमफ्राय गेलेग्रा जिनिस मेरला दङ गथ'फ्रा फैबाथाय बेहाय माने थांनाय नङा दे होआखैनो होनांगोनसो Thank you. First क्राइनिफ्राय जोङो ओंखारबोबाय ओमफ्रायो जोङो दायो बाजाराव दङ राजायाल' थांदों मामा लायदोंथाय लाबोदोंसै बियो आङो ओंखारासै ओमफ्राय जिनिसफोरखौ नुनानैहाय बेखौबो लुगैयो बैखौबो लुगैयो बाट खनसेयावनोलाय अबाव गासिखौबो लानो हानो नङा होमबा ओंखायनो दा बार्थडेनि थाखायल' लाथ'ग्रोबाय आरोना उनावहाय बिदिनो लासै नांगौ जायोबा बायगोन ओरैनोबाबो गथ'फोरनिखौ बायबाय थानो गोनां जाखायो मानो होनबा मैला खालामनानै लायो बिसोरो दायो आं मोनसे खोथा नोंथांमोननि सिगाङावहाय शेयार खालामनो लुगैदों फोरमायनो लुगैदों जे गोदो माने जोङो उन्दैयाव माने मा एसे लिरनायाव आरोना जेब्ला माने बुजिनाय जादों क्लास 8 9 10 बेफोरबायदियाव आरोना फुजा जायोब्ला बा बैसागुनि फेस्टिभेलफोर जायोब्लाथाय जोङो गस्ला गोदान बायोना बै समनि खोथा आरोना आइमोनखौ बुङो आरोना जोंथ' गस्ला बायबाय नोंसोर मानो बायाखै नोंसोरबो मानो गोदान गान बिदि होनोमोन आरोना ओमफ्राय बिसोरनो जायो जोंना बेनो जायो बिदि होननानै
होननानै बुङोमोन आरो मालाबा लायो अबेबा मोनसे बोसोराव लायो अबेबा मोनसे बोसोराव लाया आरोना बिसोरो दासो माने बिमा जानानैहाय बिफा जानानैहाय जों बुजिबाय आरोना मानो लायामोन बिसोरो ओरैबायदि फिल खालामो जे जों लायोबा खिजानबा गथ'फोरनि थाखाय खमानो गोलैगोन खोमा गथ'फोरनि थाखाय बेखौबो बायनांगौमोन जों बायनायनि थाखायनो खिजानि बिसोरनो जोङो बेखौ बायनो मोननाय नङा बेबायदि मोनसे फिल फैयो आरोना आंनावहाय ओंखायनो माने दायो गथ'फोरनिखौसो बांसिन प्रायरिटि होनाय जायो आरोना आं नाथुर लादोंमोन ओमफ्राय नाथुरा गोथाव जालायबाय नंखाय नंगौ नाथुर गिदिरा गोथाव जायोदां माथो एवनो रोंबाथ' गोथाव जायोब्रा माबानि हिसाबै मा होनो बे रेस्टुरेन्ट स्टाइल एवोबाथ' फ्राम एवोबा मोजां जायो आरोना लाबाय थारुन ओमफ्राय प्रन गिदिरा जानो लुबैनाया एकदम ख्राम मासे बेनोसैमोन आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो लुबैनाया जागोन उखैदों माने न'आव थांनानैथ' जोङो साहा लोंनाय जाला नालाय आइमोना लोंखांबाय अलरेडि थ' ओंखायनो जोङो लोंलांसै बायथ'ला दिनै आरो मेरला शपिं दङमोन बाट ना 6:31 जाबाय गथ'फ्रा उन्दुनो सम जाबायना ओंखायनो जोङो साहाल' लोंनानै ओंखारलांसै आरो दायो जों नै रायन'आवहाय हाबलायनोसैलाय जानोसै नै हाबनोसै उखैबायना उखैदों साननिफ्रायनो जेबो जायाखै बिराद उखैबाय दायो जानानै थांसै सफैबाय जोंहा माखौ बेखौ गोथाव मोनथारो आं बे पर्क चावमिन लादों जोंहा पर्क चावमिन मा लाखो नैलाय बाबानो गेन्जि लादों गेन्जि बिहरदोंमोन लाबाय नै बाबानो राजाजों आंजोंहाय उदालगुरियाव फैदों शपिं खालामनो थाखाय एसे बेलुननि शपिं खालामबाय बायखांबायबो जोङो मा बायखो नै देखायनो आङो बेलुन लाबाय पिंक कालारनि बेबो बेलुन हेपि बार्थडे लिरनाय आरोना नै ओरै जायो फयल डोर कार्टेन लाबाय नै गल्डेन कालारनि नै बेहायबो दङ आरोना पुरा सेट खामोन बेखौ उनावसो नुबाय जोङो नै बिदि सेट मोनदों आरोना बेखौ बायबाय बेलुन ब्लवार बेनोसै बेखौनो बायबाय ओमफ्राय राजाया दायो थांदों बिसोरनो गाइखेर बायनो लाखांनानै थांफिनलायनोसै जोङो न'आवहाय माखासे खामानि दङ फिसा जयगनिबो जिनिस बायनांगौ दायो जों सानैया बार्थडेनि प्रिपेरेसन खालामगासिनो दङ गाबोनहाय मोनाबिलि माने बेलासिहाय केकखौ हागोनब्लाबो जोङो दानिफ्रायनो प्रिपेरेसन खालामदों मानो होनब्ला मोनथिखायो न'आवहाय मानसि गैया ओंखायनो जोङो दानो माने एसे आधा आधि खामानिखौ मावनानै फोजोबनो नागिरखादों आरो गथ'फ्रा उन्दुनाय समावनो दा मा खालामगासिनो दङ दायो नोङो मा बानायग्रोदों हेपि बार्थडे बे लिरनायखौ ओमफ्राय नै दिनै मोनसे बानायनानै नायदोंमोन आरोना नै बिदि कालारनि होगोन आरोना बेलुन्सखौ जोङो ओमफ्राय जाबायना नोंना हेपि बार्थडेनि हेपिया हेपि अके नाइस बेखौबो गाबोन जोङो खालामनोसै नै बे बेलुना दायो जुदि खालामनानै दोनोबा बेरफ्रुनोबो हागौ आरो गाज्रिबो जानो हागौ आरोना ओंखायनो जों गाबोन खालामसै दिनै जा खालामनो हायो बेखौ जों खालामग्रोनोसै ना मेंबाय नोङो बेलुन दङ बेना रेड एन्ड ब्लेक बाट बेखौ जों होला पिंकखौलाय मा बबेथिं होनो होमबा एफा बुरजा गाज्रिसिन नुगोनदां बांद्राय होबा I don't know जागोन दा बेखिनियावनो जायो डाबल टेप नै दायो बेबायदि जानानै दङ ओमफ्राय दंबावो साजायनो गोनां फुल जाबा देखायगोन नोंथांमोननो